खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायनाय थाबाय। बेरेफुंजानि जागायलायबाय नै गाइखेर फुदुंबाय आङो आथा नानानै दोनखाबाय बानायनोसैल'। बे टमेट'खौ बेयाव हरगोन मटर सिमला मिर्च आलु भाजा बिदिनो हरबाय थानांगौ सानफ्रामबो माबा नङा माबा। नै लोगोफोर बिदि जाबासो बेलथायनांगौ रुटिखौ, थाबबो बेलथायनाङा लेटबो बेलथायनाङा। घि लगायनानै हरो, मानो होनबा 10ता साराय 10तायावसो लान्च पिरियड जायो नालाय, ओमफ्राय गोबावबाथ' रुटिया गोरा जायो। सामफ्राय फिथाइ हरो सामफ्रामबो। दा बेखौ आं टिफिनाव सोनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर सुमफ्राम ओमफ्राय मैया बानायनायखौ हरबाय लाङो जाबाय। आगैयाबा सिखारखोना माखो? सिखारबा आन्टिनाव थांगोन दरखं एवनाय आन्टिनाबो। गाहायाव फैनो हाया, सिरि थाबायनो रोङा। ओंखारनो रोङा सिरिजों। नोंसो आगोलाय सासेया दङ। सिखारखोना माखो मिथिया। आयै फैबाय जोहोलावआ। मा एसे गिलिर मामि बेगा थिखोनानो। बिदिनो जायो जों गामिया। दोननानै फैबाय आं गथ'खौ। मानो गाबखो? थांफागौमोन। नों सिखाराखैमोनबा एखायनो गालाय जादोंमोन। जेबो नंला दे। मा दादों? मा दादोंलै? खोन्थादो। 120 लासै रुइनानै मोननानै थासिगोन बियो स्टिलनि। दा गोदान स्टिल ओंखारनाया, दाबायदियाव गोदान स्टिल ओंखारबायना रोजा, सिङाव माबा एलुमिनियाम होनाय। बियो ओंखामबो संजायो ओमफ्राय ओंख्रिबो संजायो, गासिबो संजायो आरो। ओमफ्राय मोजां मोनो आङो हुख'बानो खारनायखाय। बे बेडरुमखौबाथाय बिराद सिबनो बाथारोहाय आं। थोन नालाय गंथाम गाहाम लागायबाय सिबनोनो खस्थ'। ओमफ्राय जायगाया नै रुमालाय मोनब्रै मोनबा गोलैगोन। ओमफ्राय थोन जेबो जाया। नै बै बास्केट खादाया बाबानि गस्ला, बेनाव एखमबा मोनाफ्राव नांब्रबगौ जानायखाय खाथियावनो लाखायो। ओमफ्राय आसोला नै दुगैखांबाय, दुगैनोलायनो गरम मोनदों खोमा, दुगैबाय माबाय। बेडशिट आरि सोलायबाय आङो नै बिथिंखौ। केरेला आलु भाजा एवनोसै। दहाय फुङाव फिसाजोनो हरनाय भाजायाबो दङ। दालियाथ' मोनखाबायानो, माइरंखौ सुनानै दोनखाबाय कुकाराव। बुरैफोरनि खामानियालाय संनाय जानाय थानाय। सायासै? आथिङा सायासै? माबा आथिं सादों होनदोंमोन। दसेनो दुब मोनहैयो। नै बे जि सुनायफोरखौनो ओइ सेराव लामहैबाय थादोंमोन आरो बेयाव एसे फिस्लायनानै गोलैबाय। आथिं सादों होनबाय, जि गोसोआसो दुब मोनदों। एबार जि लामहैनोसैलाय आङो। मेचिनाव फोरानदों। ओमफ्राय गथ'आ अन्थाव ओइ बिब'निखौ सियाराव लामहैदोंमोन आरो। बेयावनो दै बेसे ओरैनो दैबो नङा बोरैबा न' सुनायनि माबानानै। नै लोगोफोर बोरायखौ नेगासिनो। बोराया फैथ'वाखै, 12:30 बारबाय। दिनै मानो लेट जाखो? ओमफ्राय आंहा बिदिनो संनाय खावनायल' जेबो
जेबो गैया फुङाव सिखारबाय गथ'नो जाहो लोंहो 7टायावनो ओंखारलांनांगौ 7टानि एखमबा 7टायाव फैयो खिन्थु 7टायावनो मोनहैथारनांगौ बैयाव ओमफ्राय बिदिनो फैदो बोरायनो बानायनानै होफिनदो आंबो जादो ओमफ्राय न' सिबदो सुदो जियारि थनदो फेनले फेनथे जानला मानला बिनि गेलेग्रा सासेनि बोखांदो बिनिखौ बैयाव दोनदो बेफोरबायदि जायो ना थांनो बेरायनो जेबो गैया आंनि जिउआव फुंनिफ्रायनो बिसिबांल' रुटिन आंना ओमफ्राय जियाथ' सानफ्रामबो ओंखारो गामिफोराव बिदि ओंखारा बांद्राय ओमफ्राय बेयाव माबा जिखौनो जि ओंखारबाय थानाय मोनो आं सानफ्रामबो सुयो सानफ्रामबो ओंखारो अबेनि न'खौबो सानफ्रामबो सुयो सानफ्रामबो लेथ्रा जायो ओमफ्राय दा बोराय फैबा ओंखाम जानोसै ओमफ्राय ओंखाम जाखांनानै आरो बिदिनो दसे गोलांबा गोलांनोसै गोलांनोथ' उन्दुनोबो जाया आख' फिख' जायो गथ'आ फैयो 3टायाव ओमफ्राय आरो गथ' फैबा खालामदोलाय बिनि खामानि नङा होमबा बिमाफोरा आरो खालामनानै होआबाबो फैनायखौ नुहुराबाबो बोरैबा मोनो मानो फैयाखै बिदि मोनो ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै बयबो बिदिनो मोजाङै मोजां थाबाय थाथों नङा होमबा बयनिबो भिडिअखौ नायनानै बिदिनो टाइम पास जानानै थानोसै आरो नङा होमबा बाय बाय